everyone, nोंथांमोनखौ मिथिसारबोदो एडिशनाव बयखौबो हरबाय नै दा फुं सम आरो गाइस लोगोफोर दिनै काति फोरबो ओमफ्राय मैया आद्रा खामानि थानायखौ जों दिनै मावनो फैदों आरो नै गामिनि मन्दिराव नै बाथौ थानसालियाव आरो नैबेयाव कालार पेपार सिथाबजोबगोन आरो दा बै ओमफ्राय गेटआव लामायाव माने थालिर फांनै गायनो नागिरदों थालिरा दंखायो बैनि दानबानो मोनो ओमफ्राय नै बे मन्दिर सिंनिखौ माने निहिर गोलैया नालाय कालार पेपारखौ सिथाबना गालांजोबखाबाय ओमफ्राय बिनिखौ माने हराव माने सिथाबना गालांबा गाज्रि जागोन ना कालार पेपारा माने एसे दै नांबानो गाज्रि जायो ओंखायनोथ' सिथाबलाङासै ओमफ्राय दा नै मन्दिर सिङाव सिथाबखाबाय आरो कालार पेपारखौ नै नोंथांमोना नायनो हागोन नै खाम सिफुं जथायाथ' बे बाथौआवनो थाखायो माबायावनो मन्दिर सिङावनो बाथौ थानसालियावनो जेबो दांखाया रावबो दांखाया गामिनि गथ'फ्राबो दांखाया बिबारफ्रा नै बारदों गावदां गावदां बारबाय गायनांगौलै सिगां दंमोन माबा मेसेङाव थैलांजोबबाय आरो ओमफ्राय नैबेयाव दाहाय फिरफिला बिरहोगोन आरो गाइस लोगोफोर दा नै थालिरखौ दाननोसै एलाय दानजागोनदां मानोसै जायो गिदिरबाबो ओइ सेन्देल खुनांगोनदां बोरै बाना लाबोनो हाखै एबार माने गोजौ जागोन नामा जाबायलै एलाय बिलाइआ माबाखा होजेनबाय नै आथिंजों नामा र' फासिखौ आखाइजोंसो नांगोन दा आं थुख्रा जागोन दे गोबोर आरो फांसे होबावनोसैलाय गेट जाबाय थारमानिखि कालार पेपार जाखाथारबायलै मोननैखौ बिदिनो होखाथारदो बेखौ बैयाव बोखोनांगोन आरो र' बोखारा बेखौ बारहोनोसै जाखाबायलै नै बिदि दा ओरै हालाबाय दा पेपारजों सैबाय ओरै होलांसै बेयाव कालार पेपार सिथाबबावगोन होनना बुंदों होजोबना लास्टआव जोबहोदो दा नै आथा एसे लगायना लाग्रोसै मैदाखौ आथा बानायनोसै आरो मैदाखौनो ओमफ्राय नै कालार पेपारा सिथाबहैलाबायनोसै नै गाइस लोगोफोर नै एबार सिथाबजेनबाय नै कालार पेपारखौ नै दा आरो नैबेयाव पेपार गुफुर फानलाबायसिगोन सादा पेपार दा फुनखांजोबबाथाय सिथाबजोबखांबाथाय देखायगोन र' नै लोगोफोर जोंना नै कालार पेपार सिथाबनाया नै सिथाबहांबायानो ओरै फारसे गैया जाहांबोबायानो नै दा सिथाबजोबखांबाथाय खिन्थागोन र' दा एसे साइज नुगोन साजिहांबाय आरो नै लामायाबो थालिरावबो ओइनो माखासे सिथाबलागासिनो दङ गेटआव लामायाव अबेयाव आन्दायबायलै गाइस लोगोफोर कालार पेपारखौ सिथाबजोब्बाय आरो दा नै बिराद साइज नुबाय नै लामाखौबो नै थालिर बिफांखौ माबायदि गायनानै साजायखो ओरैनो सिम्पोल आरो होनबाबो साइज नुबाय कालार पेपार सिथाबबानो साइज नुखायो नालाय गाइस लोगोफोर आरो गाइस लोगोफोर खामानि दंबावो नैयाव एसेनो नैयाव ओरै सिनबोलाबोलि माबा थामथि काति फोरबो लिरनांगौ आरो बेयाव गाइस लोगोफोर लिरनोसै र' सिनबोलाबो बायनोसै गाइस लोगोफोर मन्दिराव साजायखांनानै न'आव थांनानै फैफिनबाय आङो दुगैना फैबाय आरो आराम साफानो दा थांबाय थानोसै मन्दिराव फिरफिला बिर होनायखौ मोनहैस्लाबना मोनहैस्लाबलाथाय जायखिजाया मोनहैबाबो मन्दिराव थांखागोन नालाय दा भिडिअ खालामहैलाबायनोसै आरो नोंथांमोना नायफालांबाय थादो आरो दै मोजांनो भिडिअफोरखौ आरो साबसक्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामलाबायना हो नै आंजों आजाबो दं आजाना गामसा गैया नै गथ' गोरलैनि गामसा बायना ला दे एबार नेक्स्टनिफ्राय बेनो जों गामिया गाइस लोगोफोर ओरैजाबो न' दं ओरैजाबो न' दं नायलांबाय थादो बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअखौ गोसो गोथारै मोजांनो गाइस लोगोफोर नै बाथौ थानसालियाव सफैबाय नै मालाय फिरफिलाखौ बिरहोखांबायना आंहा एसे लेट जाबोबाय आरो दा नै गोथैसि बावनायाव थांदों आरो आर'ज लानो नै फिरफिला बिरहोखांबाय गाइस लोगोफोर बाथौ थानसालियाव हाबनोसै दायो आर'ज लासिगोन नोंथांमोना आर'जखौबो एसे देखायनो नाजागोन आरो आं गाइस लोगोफोर मानसिफ्रा हाबजोब्बाय नै आं एसे मानसिफोरखौ देखायनो र' जायो
Guys, logoफोर नै दासो आर'जआ जोबदों नै बाहेरायाव ओंखारजोबसिगोन नै वा लामा सिटार ना नै जा बानायसेया दिनैनि समाव बिराद मोजां सिफुं दामबाय आरो ओमफ्राय खाम दामग्राया नै खामखौ थिखोगासिनो दङ दा साहा मुरि लोंलाबायनोसै ओमफ्राय थांसै आरो नै दायो साहा मुरि बिस्कुट जासिगोन आरो साहाफोर लोंलाबायनानै थांसिगोन गामि दरसेयानो नै गोगोम बुरजाखा रायजोफ्रा राजाफ्रा लाइमोनबो गासिबो ज' दंजोबो नै बुद रानदों नै बुद रानग्राफ्रा देन्जार बोलो गोरा गोराखा सालुग्रा बाजैखौ एसे साबायनांगौ केमेरा दे बिबाजै बिबोनां साया मोजां दु आरो रायलायनाब्रा बोरैबा सायाव गोलैलांफ्लागोन माबाया खुदैफ्रा मा मावदों आदै होनलाय सायाबो डाबल डाबल मोनलाय नै गाइस लोगोफोर बाथौ थानसालिनिफ्राय ओंखारबोबाय दा ओमफ्राय आरो गाइस लोगोफोर मैया काति गासा सावनाय भिडिअखौ आं खालामनो हायासै माने मैया आं खामानियावसो थांदोंमोन आरो मोनाबोद्रायदों माने भिडिअ खालामस्लाबनो हायासै आरो आङो माने सावखांखाबायमोन आरो ओमफ्राय खालामथ'ला दे होननानै थाथ'बाय आरो आं मैया ओमफ्राय दिनैबो सावबावगोन आरो मानसिफ्रा काति गासाखौ ओमफ्राय दिनै फोरबो आरो 1 तारिख ओमफ्राय दिनैबो सावगोन आरो जिखुनु जाया आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो ना गाइस लोगोफोर नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो सालाय माबा गिदिङा जाबाय थादोलै दा लास्ट इन्ट्र'खौथ' होखाबाय आं गाइस लोगोफोर ओमफ्य दा सोरबा काति गासा सावनायखौ न' खाथिफोरनिखौ आं देखायनाय जाबा देखायनोसै देखायनाय जायाबाथ' जोब्बायानोसै आरो बेखिनियावनोसै बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दायो गाइस लोगोफोर बाय बाय गाइस लोगोफोर इन्ट्र' होखांबाबो नै आं भिडिअ ससे खालामबावनोसै आरो ना गाइस लोगोफोर नै माइबारियाव काति गासा सफैदों नै काति गासा सावखांफैबाय आरो दानि जोंहाना आबाया फादारा बरियानो सावना गालांबाय मैयाबो सावबावदों आरो ओमफ्राय आरो दा लामायावबो सावना दोनहैबाय आरो दा आं भिडिअखौ ओरैनो ससे खालामबावबाय आरो 30 सेकेन्डसो नै माइफ्राबो ओंखारखाजोब्बाय बुग्लाफ्रा गोग्गो जानायनि ओंखारजोबसिगोन बे आरो माइसालि माइफ्राबो ओंखारजोबसिगोन बिदिबा भिडिअआ एसेयावनोसै बाय बाय दै गाइस लोगोफोर दहायथ' लास्ट इन्ट्र'खौ होखांखाबाय आरो जिखुनु जाया सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामनानै हाजासे बाय बाय बिदिबा